2021 में मेरा साथ बहुत सारा राजनेता लड़ाई करके हार गया। मैं जीत गया। बहुत सारे बदो यूट्यूबर्स मेरे साथ लड़ाई करके पंगा लेके हार गया। YouTube perdão asa kalama boyo moजां दं खोमा I come to the point the most cringiest person जोंनि बर' YouTube community माने सबसे cringiest person modern tiger so मोनसे भिडिअ बानायदों hopeless YouTuber हारगाया ओके हिन्दीआव बानायदों and I was so shocked भिडिअखौ नायनानै आङो हरनि एकटायाव नायफ्लांदों ओके सोरबा सासे आंनो लिंक हरदोंमोन बडलेण्ड टाइगारनिखौ माने इदि बुंनोलै बर' YouTuberफोरनि सायाव होननानै so I just check out आरो बिनि उनावहाय आं भिडिअखौ नायहैबाय and I was like shocked कि सासे पलिटिकल लिखा रायलायग्रा आदै नोंखौ आं बोसोरसे सिगांनो ना बोसोरसे जायैखाबाय बेयाव नोंखौ फेजेनखाबाय आं सिगांनो फेजेनखानायमोन आं खिन्थु होमबाबो नोंनि माने इग'स्टिकआ सेटिसफाइ जायाखै इग'आ सेटिसफाइ जायाखै ओंखायनो क्रिन्ज भिडिअ बानायगासिनो स' भिडिअआव लाइक बेड वर्ड्स इउज खालामदों हारेगा चाले मादार चुप मेरे साथ माने इउज खालामदों I was shocked कि सासे बोराय मानसिया एफाग्राब कमन सेन्स गैयै मानसि नामा बेलाय इनफ्लुयेन्सखौ बिदि खालामो नामा एन्ड I request everyone okay जाय नायो प्लिज खनसे थांनानै चेक आउट खालामहै नोङो एसे डिप्रेसआव दंबा बेनि भिडिअनि कमेन्ट्सखौ नायहै I promise you कि नोंसिनि डिप्रेसआ ना स्माइल नङाबा हेपि लाबोगोन बेनि कमेन्ट बक्सआ आरोना I promise you जास्ट चेक आउट खालाम आं लिंकबो होनो हागोन बे बडलेण्ड टाइगारनि भिडिअनि लिंकखौ एन्ड आदै नाय या प्लिज या सोलायदो सिगांनिफ्राय होनबाय थादोंमोन आङो सोलायदो होननानै खिन्थु सोलायनो रोङा आरो बिराद इउटुबार्सफोरजों बानाय जाबाय होमबाबो कमन सेन्स हाबा बेना आदै नोंखौ आं बोसोरसे सिगांनो फेजेनखानायखामोनलै ओमफ्राय आरोबाव इउटुबार्सफ्रा फैनानै फेजेनबावबाय मा होनबावनोलै आदै नोंखौलाय मानसिखौ नायबा माथो बिराद रोंगौ सानो पलिटिक्सनि खोथा बिराद बुङो राइट आरो बेना मोनसे खोथायाव बुंनायाव क्या लाइक बडलेण्ड टाइगारनि गार्लफ्रेन्ड ओके गार्लफ्रेन्डनिया वाइफ होनना लादो हाग्रामा जि महिला दंना बेखौ गार्लफ्रेन्ड सानो खोमाने आसोला बडलेण्ड टाइगारा मानो होनबानाय लाइक बेखौहाय डाम खालामदों खोमा हाग्रामाया ब्रेकआप खालामदों खोमा बेनिखायनो माने बेखौनो बिराद एगेन्स्ट थार हाग्रामाजों बिराद दुखु दं माने बेहा हाग्रामाजों आरोना ओंखायनो बिराद बखिबाय थायो हाग्रामानि अनगा जेबो गैखाया रुलिं पार्टिनि खोथा जेबो बखिया बियो जास्ट जि पास्टबो बेखौल' बखियो बियो आबे आदै मा होनबावनो नोंखौलाय रावबो जिराखै अके नोङो सानदों जेनदों होननानै इउटुबार्सफ्रा राइट बाट नोंखौ बाबायसो मानसिफ्रा इउटुबार्सफ्रा अलरेडि टटेलि बाखाबाय नोंखौ एकदम बर मोनखाबाय नोंनि सायाव भिडिअ बानायनो बरिं जाखाबाय बाट स्टिल देट माने रिप्लाइ नोंखौ माने नोंनि जि इग'स्टिक दंना बेखौहाय माने आं देखायो होननासो आं बे भिडिअखौ बानाय जादों स्टप यार प्लिज आरो हिन्दीखौथ' मा होनबावनो कमेन्ट्स आं मोननैसो कमेन्ट्स फरायना होनो इउ लाभ दा कमेन्ट्स आरो प्लिज थांना चेक आउट खालामहै अके स' बिराद मानसिफोरा माने रायदों कमेन्ट बक्सआव लाइक गाज्रि नों दिनैसो नामा टयलेट टाइगार OMG मस्त जौ मारा यार बिराद दंबावो स' प्लिज जास्ट थांनानै चेक आउट खालामहै एन्ड I promise you you will love this video I promise you नोंसोरना एन्जय खालामगोन बेनि भिडिअखौ नायनानै प्लास इट्स नट बिकज कि लाइक क्रिन्ज मानसिखा अलरेडि क्रिन्ज माने ननसेन्स इउजलेस मरन स्टुपिडखा अलरेडि बाट स्टिल मिनि कमेन्ट बक्सआवहाय बिराद मानसिफोर दं जायहा बेखौहाय जावदों प्लास रस्ट खालामफादों कमेन्ट्सआवसो अके कमेन्ट्सआव स' जास्ट गो एन्ड चेक आउट आरो बेखौनो लुबैनाय प्लिज आदै गाज्रि वर्ड्स इउज खालामनाङा भिउसनि थाखाय एबा साबस्क्राइबनि थाखाय नोङो गाज्रि वर्डखौ इउज खालामनाङा मोजां नङा नोङो राय मोसौ होन सैमा होन नो इस्यु यार बाट सोरबा सासेनि बिमाखौ एबा बिमाफोरखौ नोङो इउटुबार्स होनाय लोगो लोगो जोंखौसो होनाय जादों ना जोंनि बिमाफोरखौ नोङो इनस्टल खालामनाय जादों मोसौ गियान मोजांखौ बाहायलै सैमा बायदि सोंलाबायबाय थानानै जाया आरो इउ डन्ट हेभ ए राइट नोंनाव राइट्स गैया नों सोरनिबा सासे बिमाखौ नों बिदि बुंदो इउजलेस डाब इडियट जेन्नानैबो खिथुदि अराबारि दाबो गोबोराखै बे दा प्लिज रेसपेक्ट एभ्रिवन अके प्लिज रेसपेक्ट एभ्रिवन भिडिअ बानाय नो इस्यु बाट बिमा बिफानि सायाव फैना नों इउटुबार होननाय लोगो लोगो आंबो लिस्टआव दङ इउटुबार होननाय लोगो ननसेन्स साला भिडिअ बानायफैदों बेयावहाय मेक ए प्रपार भिडिअ ना नोङो 68K निफ्राय बारायनो रोंला माथो बादो
आंना बिदि दं मानि आंबो लाइक 11K दङ आंना दाबो भिउस बारा फैया मानोबा आं ब्रेक लायो नोंनाथ' भिउस फैनानैबो नों भिडिअ बानायबाय थाबाबो नोंना भिउसआनो फैला स' बिसिमल' होनो गोसो आं आरो बयखौबो होनो लुबैनाय प्लिज यार एक्सुवेलि बेखौ हेटथ' खालामनाङा नो इउज अफ हेटिं दिस गाय मानोबा बेना मेलेमा एसे खम आरो बिनि हाग्रामा महिलारि सारनि बे माने गार्लफ्रेन्डमोन नालाय ब्रेकआप जाबाय खोमा हाग्रामा सारजों ओंखायनो माने बिराद दुखु दं बेहा गोसोआवहाय खामग्लिनानै दङ ओंखायनो माने हाग्रामा सारखौ गारनोबो हाया अके गारसारनोबो हाया नांगौ माने बेखौ हाग्रामा सारखौ फैनो अके स' बिसिमसै लाभ इउ अल पिस आउट